गिबियावनो बयनिसिम आंनि खुलुमनायखौ जासिहरबाय। आं दिनै नोंथांमोननो मोनसे मुलिनि सोमोन्दै खोन्थानायल' नङा बानायनानैबो दिन्थिगोन। बे मुलियानो जाबाय बानायनो सानाखैमोन नाथाय न'खराव आंजों लोगोसे गासिबो न'खरैनो डक्टरनि मुलि लाबोनानै जादोंबाबो हामाखै। गुजुनाय, कफ, गगा मोननाय, बिदिनो खर' सानाय गोबां जागासिनो दं। गुजुनायफ्राबो खमायाखै। जेनेबा कफ गोजांनाय मोनो, एसे देहाफ्रा मोजां मोना, गोजोना, जानो हाया। बेफोरबादि प्रब्लेमनि थाखाय आं मोनसे मुलि बानायनानै दिन्थिनो नागिरदों। लोगोसे नोंथांमोना बे मुलिखौ न'आवनो बानायनो हागोन। मा मा नांगौ बेखौबो आं नोंथांमोननो खोन्थागोन। दा बे भिडिअखौ मोजाङै नायलांदो। आं मुलिफोरनि सिनायथिखौबो होखानोसै, लोगोसे बानायनाय प्रसेसखौबो होनोसै आरो जानायाव उन्दै बोसोरसेनिफ्राय माने बैसोखौ गोजौआव सोंनांला, गासिबो मानसियानो बाहायनो हागोन। 1 बोसोरनिफ्राय जेसेबां बैसोसिम जानो गोसो बयबो जानो हागोन। जुदि न'आव बानायनानै लानो हायोबाथ' लानो हानायानोखा मुलिया। जायखिजाया जगारफोरखौ जुदि बानायनो बायाबा न'आवनो बे मुलिखौ बानायनानै बाहायोबा नोंथांमोना जि असुख जादों बेनिफ्राय आरोग्य मोननो हागोन। मानोना उदै बिदिनो एफा एनै सानाय, गगा मोननाय, कफ, खर' सानाय, हजम जायै गासिबोआव खामानि होगोन। दिनै आंनि न'आवनो जागासिनो दं हिसाबै डक्टरनि मुलि जादोंमोन, हामाखै। फार्मासियावबो लायदों, अब्लाबो हामाखै। मानोना मोनायाव गुजुनाया बांसिन जायो। दस्रा बुस्थुफोरखौ बाहायदों हामाखै, ओंखायनो नैबे मुलिखौ बाहायनानै आं खोन्थाबाय। बेजों मोनसेल' नङा, गोबाङानो दिनै हापानिफोरनि प्रब्लेमावबो बे मुलिया खामानि होयो। आरो बे हागादै थाबथानाय, खर' फिसा फिसा सानाय, उदै सानाय, देहायाव दुरबल मोननाय गासिबो बे मुलियानो खामानि होगोन। दा ओंखायनो मुलिखौ आं फारियै मुंफोरखौ खोन्थानोसै, लोगोसे सिनायथि होनायजों लोगोसे आं बानायनाय प्रसेसफोरखौ देखायनोसै। जानायखौ आं दा उनाव खोन्थानोसै, मारै जानांगौ बेखौबो आं दा खोन्थागोन। रायजोफोर गोसो नायलांबा जाबाय। बेयाथ' नै गोबाङानो लादों। बाहाय मा मा दं नोंथांमोनखौ सिनायनाय नङा संबो। आं बेखौ फारि फारि खोन्थालांसै मा मा दं। बाहाय गोबां बिलाइफोर दं आरो मा मा नांगौ बेखौ आं नोंथांमोननो खोन्थालांसै। बिलाइयाव दङ नैबे निम बिलाइ। निम बिलाइ लादों, सुमफ्राम बिजौ मोननै मोनथामसो लादों। सुमफ्राम बिजौखौ थुलुसि बिलाइ मुथासे लादों। नैबे थुलुसि बिलाइ मुथासे, कालमिट सिर'टिटा होनो बेखौ। बे मोननै मोनथामसो होबानो जागोन, मानोना बे उदै एफा एफा सानायफोरनि थाखाय बेखौ होनाय जागोन। नारें बिजौखौ होनायनि कारना जाबाय मोनथामसो गोरलै गोरलै बिजौखौ होबानो जागोन। बे अगालि गोबानो ओंखारनाय माबानाय किसुमान दङ, बेनि थाखाय बेखौ होगारनाय जाबाय। आरो बिदिनो खर' सानायफोरनियावबो खामानि होयो। बे नोरसिं, हजमफोर जायाखै बेफोरबायदिनि थाखाय, ओंखाम जानो उखैयै। आरो नैबे बेल बिलाइखौबो गांथामसोल' लादों, बारा बुरजा लायाखै। गोरलै गोरलैखौ नायनानै लाबानो जाबाय। बेल बिलाइ, सेलेखा, नैबे सेलेखाखौ लादों। 6थासो लादों, गोथांखौ लादों। गोरान जुदि गोथां गैयाबा गोरानखौबो होनो हागोन, 6-7थासो। बेजों लोगोसे दङ नैबे न'आव बिफां दङ हिसाबै आं दालसिनिखौ गोथांखौनो लाबाय। जुदि बिफांफोर गैयाबा, न'आव गैयाबा बाजाराव बायना मोनगोन दालसिनि। बे जाबाय दालसिनि। एलासि बाजाराव मोनो, बेखौबो नै एलासि मुथासे लादों। एलासिजों लोगोसे दंबावो लं, बेखौबो परिमान नायनानै होदो। नैबे जाबाय लं, नै लं, नैबे बाजाराव मोनजोबो बिसोरखौ। बे जाबाय लं। हाइजें जायखिजाया दरसेसो लेबनानै लाबानो जाबाय परिमान नायनानै। सामब्राम गुफुरखौ जिना लाखाबाय, नै बारा बुरजा होनाङा, गरब्रै गरबासो होबानो जागोन। जायखिया आं लाखाबाय बेखौ। बेजों लोगोसे दङ नैबे जाबाय अर्जुन बिगुर। बिफांखौ जुदि सिनायाबाबो, जुदि सिनायोबा लाबानो जाबाय गोथां हाखानानै। जुदि बाजारफ्राव गोरान मोनो, जुदि गोथांखौ सिनायाबा, बिफांखौ सिनायाबा, बे गोरानखौ होबाबो जागोन। जुदि मोनथाराबाथ' दरकार गैया, जुदि थायोबा मोजां खोथा, होनो हायोबा। बेजों लोगोसे दं नैबे गलमरिस। न'आव दंखायो हिसाबै नैबे गोथांखौबो लादों। आरो जुदि गोथां गैयाबा नैबे गोरान, बेखौ बाजाराव बायबा मोनो। बे जाबाय गलमरिस, बेखौ परिमान नायनानै होनांगोन। बेजों लोगोसे लास्टआव नैबे जाबाय, दा बिजौआनो गैया, जेस्थ' मधु होनो बेयो। जेराव माने जेस्थ' मधु होनो, सेन दङ, बेखौ मोनाबाबो जागोन। जुदि दङबा होबानो जाबाय। मुलिनि सिनायथिखौथ' होजोब्बाय। दा बेखौ जिरनानै फारि फारि मारै खालामनांगौ बेनि प्रसेसफोरखौ आं नोंथांमोननो खोन्थानोसै। बेखौ ज' मारै मा खालामनांगौ बेखौबो नायलांदो। जेनेबा बिलाइफोरखौ जिरनानै फिथाइखौ खानायजों लोगोसे बे एलासिफोरखौ जुदि जिरना होयोबा साबसिन जायो। नङाबा
बेजे बेला थायो दा ओंखायनो नैबेखौ आं प्रसेसखौ देखायबावनोसै बेबायदि माबाफोर जुदि दङबा बेहाय देबानो जाबाय आरो जुदि गैयाबा सिलपाथायाव उननांगोन नङा आं बिलाइफोरखौ देखायनोसै बे बिलाइखौ ओरै बिदि बिजिरना लाबानो जाबाय बेल बिलाइखौ नै नङाबा बे थेन्थाखौ होयोबा गेब्लेनाय नङा बिदि बिजिरना लाबानो जाबाय बे जाबाय बेल बिलाइ बे निम बिलाइखौ बारा होनाङा नायनानै ओरैनो बेखौ जुदि बोखानो हायोबा बोखादो बोखानो हायाबा खनसेनो ओरै बस'नानै बारा बुरजा होआबाबो जागोन निम बिलाइखौ बिदि बोखानानै होबाय बेजों लोगोसे नैबे गलमरिचखौ बोखाना होबाय थेन्थाफोर थायोबा असुबिदा जागोन परिमान नायनो हाबा जों बारा होयोबा बाराद्राय गोसाद्राय जागोन ओंखायनो गोथांखौ मोनसे गोरानखौ मोनसे होबाय बे जाबाय गलमरिच हाइजेंखौ दरसेनो होबाय बे जेस्ट' मुदु बे जाबाय लं नारें बिजौखौ बारा बुरजा होला थुलसि बे जाबाय सुमफ्राम बिजौखौ होबाय सुमफ्राम बिजौ नोरसिङा गोरलैखा खनसेनो होजोबबाय बेखौ नैबे सिर'थिथा बिलाइखौ मोनसे मोननै मोनथाम ओरैनो खालि उदै सागानायल' नालाय बे बारा बुरजा होला बेखौ अर्जुन बिगुर जाबाय दालसिनि एलासिखौ होनाया बे ओरै जिरनानै एलासिखौ ओरै जिरनानै बे बेगरखौ होबा साबसिन जागोन दा ओंखायनो एलासिखौ ओरै हानायमानि गरफा गरनै बेगर दङ बे बेगरखौल' होबानो जाबाय बेखौ होफायोबा बिजि बादि जाना थागोन होबाय सामब्राम गुफुरखौबो होबाय गगाफोर रुंनायनि थाखाय बेखौ होनाय जायो लोगोसे जोबनायाव नैबे सेलेखाखौ नैबे ओरै लेबनानै होनोसै रायजोफोर मुलिखौथ' जिरनाय प्रसेसफोरखौ देखायखाबाय लोगोसे मा माखौ मारै होनांगौ बेखौ देखायबाय नै दानिया आं देनोसै बेखौ देनानै दा मोनबा नोंथांमोना आरोबाव देखायफिनसै मुलिखौ देनानै मिक्स जाबाय ओमफ्राय बुस्थुआ मिक्स जाबा बेयो मोदोमगोन मोदोमबा दा ओरैनोबो जानो हाबाय नाथाय मोनसे बुस्थु होनो आं बेखौ खोन्थानो बावदों आवगाय बे जाबाय संख्रि गोसोमा गथाबो मोनो आरो बेबायदि दिबा मोनो बेखौ परिमान नायनानै ओमफ्राय देनायावनो होफाखायो होफाखाबाय जासिगोन एबार आरोबाव देफिनसै ओमफ्राय मोनबा आं दिहुनना खोन्थानोसै जोबथा मिक्स जाजोबबा आं देखायसै नोंथांमोन देनानै मुलिया मिक्स जाबाय आरो जुदि सोरनावबा बिदि देग्रा माबाफोर गैबाय बायाबा सिलपाथायावबो उननो हागोन नाथाय एसे टाइम नांगोन नैबे दा मोदोमबाय नै आं दिहुनना खोन्थानोसै मोनसे माबा ससपेन लाखाबाय बेजों लोगोसे बेखौ जुदि गोसोबा जानानै नायनो हागोन संख्रि मिक्स जाजोबबाय जाबाय बियो होमबा आं बेखौ दिहुननोसै नै नायदो माबायदि जाखो मिक्स जानानै नै मिक्स जाबाय गथाफोर थाबावोबा खनसे देफिननो हागोन संख्रिखौबो जुदि गोसोबा नायनानै देनाय समावनो टेस्ट खालामनानै संख्रिखौबो होनो हागोन नाथाय संख्रि गुफुरखौ होनो मोननाय नङा संख्रि गोसोमखौ होनांगोन जाहाथे मिक्स जाबाय बेयो मिक्स जानायनि उनाव मा लगायनांगौ बेयो जाबाय बेरेमोदै सानसै दानिया नैबे बेरेमोदैखौ जेसेबां बुरजा होनो हायो एसेबां मोजां बयबो न'आव जुदि मानसि बुरजाबा आं नैबे मानसिया जोंना बारा नङा साब्रैल' ओंखायनो आधा लिटार लादों जुदि मानसि बुरजाबा बुरजा बानायबानो जाबाय बुरजा बानायनानै खनसे बानायखानानै दोनोबा गोबाव बाहायबाय थानो हागोन मानोना सानसे साननैनि थाखायथ' नङा बे बुस्थुआ बानायनानै दोनखानानै न'आव थायोबा जेबो उसुबिदा जाया दा ओंखायनो बेखौ बिदि माबानानै बेरेमोदैखौ मिक्स खालामबाय ना बेरेमोदैखौ होखांनायनि उनाव नायदो दाना जायफोर नै नायदो
बेसेबां मोजां जाखो फुदुंखांनायनि उनाव बेखौ बबेबा बयामफ्राव सोना दोनदो नङाबा बबेबा माबाफ्राव दोननानै मोजां खोबना दोननानै फुङाव सामुससे मोनायाव उन्दुसैबा सामुससे बिदिनो सानसेयाव खनथाम लोंदो आरो जुदि सोरबा उन्दैथारबा सानोबा जेनेबा उन्दै गथ'नोबो होनो सानोबा ओरै आसि होनानै एसे सोला होबानो जाबाय होमबा बे उन्दै गथ'आ 6 माससोनिफ्राय बाहायनो हागोन बेखौ नाथाय बारा गोरलैद्रायनिखौ होबानो जाबाय एसे थाल मोनो लोमजालुबाय थादों एफा एनै उसुबिदाफोर जाबाय थादों गथ'आ जुदि 6 मास बारबायबा बिदिनो एफा एनै ओरै आसिफ्राव लाना सोला होबानो जाबाय मानोना बे स्रां मोनो खुगाफ्रा गथ'फ्रा आहार जाथ'वा जायो खायफा बेखौ एसे सोला होबानो जाबाय नाथाय बे मुलिया बानायनाय समाव बे जेब्ला मिक्समोन अब्ला खिन्थु एसे गोखा गोखा मोनगोन खिन्थु संख्रि जुदि जखानि जायोबा अब्लाबो बे नों मुलिखौ खनसेनो सावसुमनो जानो हागोन माने आं टेस्टखौ मिथिखागोन आरो मुलिया बिराद मोदोमो दा मोदोमबाय एबार आं फुदुंनानै देखायनोसै आरो बेखौ नोंथांमोनाबो न'आव बानायनो सेस्था खालामदो आरो बानायनानै बाहायनानै नाय अब्ला जिखिनि आं बुंदों सिगाङाव जि असुखनि सोमोन्दै दिनै गगा मोननाय कफ ओंखाम जानो हायै देहा बिदिनो लोमजालु मोनलाबाय थानाय खर' सानाय फिसा फिसौ गोबानो ओंखारनाय गन्थं बिदिनो बन्द' जाना थानाय गोबां खामानिफ्राव बे मुलिया माने बाहायजायो आरो बाहाय जेबो साइड इफेक्ट गैया नोंथांमोननि सिगाङावनो आं देखायखादों मा दं गासिबो खांना मोनजोबो खांना मोनाबा बायना मोनो नेचारेल फिथाइ बिलाइ आरो बेरेमोदैया सोरनावबा जुदि न'आव दंखायोबाथ' जेबो प्रब्लेम गैया आरो जुदि गैयाबा बायना लाबा जाबाय आरो सिगाङावनो होनखादों जुदि गोथांखौ मोनाबा गोरानखौबाबो होनो हागोन आं दा नैबेखौ फुदुंनोसै मुलिखौ दा फुदुंबाय रायजोफैनाय नायदो एसे बाराद्राय माबा खालामनाङा एसे गोदौबानो एसे ग्लाब ग्लाब गोदौनाय लोगो लोगो खांबानो जाबाय गोदौनो हमबाय नै नायदो बेखौ बारा खामहोनो नाङा दुंनानै जाहाथे जाउन खालामनाय बायदि जायो नै रायजोफोर मुलियाथ' जाबायानोसै दाना बेखौ बाहायनो हाबाय ओमफ्राय जेरैबादि थिनदों ओरै बाहायबानो जाबाय सानसेयाव खनथाम फुङाव सानसुआव मोनायाव उन्दुनाय समाव बाहायबानो जाबाय आरो जुदि सोरबा बाराद्राय जादोंबा खनसेसो बारा लोंनो हागोन बेखौ बाहायदो आरो आं दिनै बे भिडिअ बानायनाय समाव गोबां साइटफोरनिफ्राय माबा माबि साउन्ड खोनादों जानो हागौ मानोना खाथि खालायाव न' बानायगासिनो गोदान दा ओंखायनो आंनि बे भिडिअ बानायनायाव एसे साउन्डफोरखौ क्लियार जायाबा बेखौ जाहाथे रायजोआ निमाहा होगोन होननानै आं बेखिनिखौ नुनानै दिनै भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नाय जानोसै गोजोन्थों।